पहिला जे बरगयारि बिथाङा BCAA निफ्राय बिदाय लानायाव जोंहा जेबो दुखु गैया जों बिथांखौ बरायो बे बाथ्राखौ बुंदों गुरु पबित्र बर' बिथाङा थांनाय साननै सिगां बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म एबा पहिला जे बरगयारि बिथाङा गावनि माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय मिरु बर' सावथुन मुलुग आफाद BCAA आव गावनि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय बिदाय लानायनि मुङै गांसे बिदाय बिलाइ लिरनानै मिरु BCAA निसिम दैथायहरदोंमोन आरो बे बिदाय बिलाइखौ मिरु BCAA आ गनायनानै लायो बिथां पहिला जे बरगयारिनि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय बिदाय लानायाव मिरु BCAA नि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा जोंहा जेबो दुखु गैया होननानै फोरमायथिदों बिथां पहिला जे बरगयारिनि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय बिदाय लानायाव मिरु BCAA नि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा जोंहा जेबो दुखु गैया होननानै फोरमायथिदों लोगोसे बिथांखौ BCAA निफ्राय बिदाय लानानै राजखान्थि हान्जायाव खामानि मावनो थांखि लानायखौ बिथाङा बरायदों इयुन समाव बर' सिनेमा ससाइटिनि थाखाय हादोरसा सरकार BTR खुंथायाव बर' सिनेमा ससाइटिनि जानानै सरकारनि सेराव बाथ्रा बुंलांगोनखौ मिजिंथिदों मिरु बड' सिनेमा आर्टिस्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा गासैनिसिमबो जों बिसाया बिथांनि रिजिगनेसन लेटारखौ जों एक्सेप्ट खालामदों बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बे बाथ्राखौ बुंबोगासिनो दंमोन जेब्ला गाव राजनितियाव मोनसे मैखोम बिबान लाबाय बे राजनितियाव मैखोम बिबान लानायनि उनावनो जोंनि बिसानि जानानै माखासे खामानि मावनायाव उसुबिदा मोननाय बायदि दिन्थिदों आरो गोसो हगारसारनानै राजनितियाव खामानि मावनो हानाय नङा होननानै गाव फिल खालामदों दा बेखायनो गाव पाब्लिसिटि सेक्रेटारियाव मासियाव दंमोन फैला बिथाङा दा बिथाङा पाब्लिसिटि सेक्रेटारि पस्टनिफ्राय बिथाङा रिजाइन होबाय आरो जों बेखौ गनायदों आरो गावनि राजनिति माइलेजनि खामानि मावनो थाखाय बिथाङा थागथियारि जादों जोंनो बेखौ फोरमायदों जों बिथांखौ साबायखर बावो लोगोसेनो गाहाम हामलायनाय बावो जाहाथे बिथाङा राजनितिनि फोथाराव मोजाङै खामानि मावलाङो आरो दावगालांनो हायो बिसिआव माबाफोर खेलिमेलि दं नामा बिथांखौ लानानै जेबो खेलिमेलि गैया बिथाङा जिहेतु जोंनो सिगांनिफ्रायनो बुंबोखाबाय दंमोन जे गाव माने पाब्लिकनि गेजेराव राजनितिनि फोथाराव पाब्लिकनि गेजेराव बाथ्रा बुंनायाव माखासे खोनाथावै बाथ्रा बुंनो गोनां जायो बे समाव गाव माने आर्टिस्ट फालनिफ्राय जानानै माखासे बाथ्राखौ बुंनो उसुबिदा मोनो जाहैबाय आरो दा माने गोसो हगारसारनानै माने राजनितिनि फोथाराव माखासे बाथ्रा बुंनो हाया जाहैबाय दा बेनि थाखायनो बिथाङा फोरमायनाय लेखा जोंबो बुजि मोननानै बिथांखौ बेबायदि लाइजामखौ जों गनायनाय जादों बिथाङा जास्ट पस्टनिफ्राय रिजाइन होदों नाथाय गावनि सिगांनि जिबायदि एक्टिभिटि बा एक्टिभ मोनसे रल लानानै खामानि मावदोंमोन बेफोरबायदि खामानिया बिथांजों मावजालांबाय थागोन आरो बिथाङा सापर्टआव थागोन मावगोन बेखिनियानो आरो बेखौ जोबोर आंखाल होननानै सानगासिनो दं मानो होनब्लाथाय जोंनि आर्टिस्ट ससाइटि जि सिनेमा इन्डास्ट्रिनि मानसिफोर सिनेमा इन्डास्ट्रिनिफ्रायबो जोंनिफ्राय सोरखारनियाव माने रिप्रेजेन्टेटिभ थाहैनांगौ होननानै जों फिल खालामदों मानो होनब्ला बिधानसभायावनो जा बा जों पार्लियामेन्टआवनो जा स्टेट सेन्ट्रेल माखासे सरकारनि गेजेराव माखासे आर्टिस्टफोर दं आरो गेदेर आर्टिस्टफोरा बेबायदि रिप्रेजेन्टेटिभ महरै दं खामानि मावगासिनो दं अब्ला एसे जों फिल्म इन्डास्ट्रि डेभेलप खालामनायाव बा आर्टिस्टफोरखौ डेभेलप खालामनायाव एसे सहाय जायो मानो होनब्ला थांनाय समफोराव जों जि मथा मथि 17-18 बोसोर जाबाय बे समफोराव जोंनि आर्टिस्टफोरखौ बा सिनेमा इन्डास्ट्रिखौ सरकारनिफ्राय मोजाङै नायफुंदों होननानै जों फिल खालामनो हायाखै मोजाङै सहाय खालामदों होननानै जों फिल खालामनो हायाखै मानो होनब्ला बेयाव सिनेमा होननाय मोनसे डिपार्टमेन्ट दंखाथारो BTC गभर्नमेन्टनियाव गेजेरावबो दं बा बे स्टेट गभर्नमेन्टआवबो दं गासैयावबो थायो डिपार्टमेन्टआव दा बे सिनेमा डिपार्टमेन्टनि जिखिनि हेल्प मोननांगौ जोंनि आर्टिस्टफोरा बा सिनेमा इन्डास्ट्रिया बेखौ जों मोननाय नुवाखै बेनि थाखायनो जों फैगौ समफोराव बे सिनेमा इन्डास्ट्रिनि जिखिनि सिनेमा इन्डास्ट्रिनि थाखाय फैयो बर' सिनेमा इन्डास्ट्रिनि थाखाय बा आर्टिस्टनि थाखाय फैयो बेखिनि फैनाय हेल्पफोरा जाहाथे मोजां जायगायाव जिनिउनलि बेबहार जायो बा सिनेमा इन्डास्ट्रियाव बेबहार जायो जिखिनि फिनान्सियेल एसिस्टेन्ट फैयो बेफोर सिनेमा इन्डास्ट्रियाव बेबहार जायो जों बेखौ नाजागासिनो दं आरो फैगौ समफोराव बेखौ जों खालामनो थागथियारि जादों आरो जानजि खाफ्रादों जोंनि गासैबो महरगिरि बा फिल्म इन्डास्ट्रियाव नांथाबनानै थानाय गासैबो आर्टिस्टफोरा बेखौ लानानै मोजाङै सावरायगासिनो दं आरो फैगौ समफोराव बेनि सायाव जों माखासे रिजल्युसन लानानै जों आवगायलांगोन आरो थ' दं जोंहा माखासे दुखु थाहैगोन बिथाङा जिबायदि खामानि मावबाय दंमोन बेबायदि खामानि मावनो सानब्लाबो जेनेबा हाहैगोन ना हाहैया जोंहा एसे साननाय थायो नालाय जा दुखु दंब्लाबो जों गोजोनदोंब्ला बिथाङा फैगौ समफोराव गावनि राजनिति
फोथाराव मोजाङै खामानि मावलांथों आरो बिथाङा राजनिति फोथाराव मोजाङै खामानि मावलांब्ला जोंहा हेल्प जागोन होननानै जोंहा मोनसे आसा दं आरो खहाथ' जानाय नङा खारन मानो खहा जाया दा दिनैनि समाव थांनाय समफोरखौ आं मिथिला जेनेबा दिनैनि समाव बिसाया जेसे स्ट्रं जानानै दं स्टेट लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव बियो थिगैनो दंथ'यो आरो गासैबो डिस्ट्रिक्ट मेम्बारफोरा डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जेसेबां मेम्बार्स दं गासैबो मोजां मोजां खामानि मावगासिनो दं बे हिसाबै थिगैनो दं। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।